रनजयजों आंखौहाय माने बे भिडिअखौहाय थाजा थाजा भिडिअ साननानै लादों। बे भिडिअआ गोबां 2 बोसोरनि भिडिअखौ लानानै दिनै आंखौ ब्लेकमेल खालामनानै 50,000 थाखा दाबिनानै मोनैनि थाखाय दिनै वाट्सआप, फेसबुक भाइरेल खालामनानै होदों आरो आदैमोन, आं नै दा फुख्रियाव बेरायगासिनो। ओमफ्राय जोंहा सुनु खेमफ्राया गावनो खेंफोरथि होबाय। जाथाया जामारदों जाहैबाय, रियेल काहानिया नंमारगौ। बेनिखायनो दायो गाव जास्ट फेसबुक पेजाव फैनानै गावनो बुंनानै लाफैबाय। भाइरेल भिडिअआ सिगांनिसो जाहैदोंमोन, गोबाव समनिसो। ओमफ्राय दासो भाइरेल जाफिनदों बे भिडिअआ। बेखौनो जास्ट गावनो गावनि फेसबुकआव फैनानै आपडेट खालामनानै होबाय। जोंहा नैबे सुनु खेमफ्राया आरो मा मा बुंदों, बिनि भिडिअखौ नायनानै एसेबाबो बुजि मोनगोन नोंथांमोना। जाथाया मालानि समाव जानाय आरो बोरै जानाय, बे जाथायखौ गावनो फुरा बेखेवनानै होजोबदों। अब्ला नैबे भिडिअ क्लिपखौ नायलांबानो जाबाय लोगोफोर, आं होना होनि। भाइराल, भाइराल, भाइराल जादों होननानै खेमफ्राया मा रिप्लाय होगोन, बिनि सायाव होनानै जोबोद एक्साइटेड जाग्राफोरनि थाखाय आं फैदों दसे सम बे भिडिअखौ लानानै थाखाय। रनजयजों आंखौहाय माने बे भिडिअखौहाय थाजा थाजा भिडिअ साननानै लादों। बे भिडिअआ गोबां 2 बोसोरनि भिडिअखौ लानानै दिनै आंखौ ब्लेकमेल खालामनानै 50,000 थाखा दाबिनानै मोनैनि थाखाय दिनै वाट्सआप, फेसबुक भाइरेल खालामनानै होदों। आरो बिथांमोनखौ आङो एफआइआर होनो आरो बबे जायगानि बेखौ आं मिन्थिजोबखाबाय, डिटेल मिन्थिजोबखाबाय। बिसोरखौ आं गोसोबा दानो थांनानै बिसोरखौहाय हमहोनानै आङो बिसोरखौ बासायनासो दोनदों। आंथ' सिदा सिदि होनखायो, नंगौ रियेल बियो, नाथाय फानलायनाय एबा बायलायनायनि थाखाय जों जालायनाय नङामोन, मिन्थिग'। बेयो जास्ट जोंनि माबा मोनसे माबायाव भुल, लोंनाय जानायाव भुल जाफ्लांनानै जाफ्लांदोंमोन। बेखौ जोङो न'खरावनो न'खर, जोंनि हासबेन्ड, आंनि बिनि हिनजाव, जों सल्भ खालामनानै लाखानाय, निमाहा बिलाइ खानानै जोङो सल्भ खालामखालायखाबाय। आरो बेयाव माखासे मानसिफोरा जुदि डलार खामायनो गोसोबा नोंथांमोना होबाय था। लांदां भिडिअ, लंथं भिडिअ जेसां होनो गोसो हो। नोंथांमोननियाव जुदि बेखौ होनानै गोजोननाय दङब्ला, बेनो नोंसोर इसोरनिफ्राय नोंसोरो माबा मोनगोनबा बोर मोनगोन नालाय। मालायखौ भाइरेल खालामबा बोर मोनोबालाय माथो आंहाबो बेयावनो गोजोननाय दङ, नङा होमबा लोगोफोर? जायहा जिखौ होनानै गोजोननाय दं, आंहाबो बेयावनो गोजोननाय दङ। दे हो, नोंसिनि चेनेलाबो देरथों देरथों आरो जिब्रे जोबनांगौ। बे भिडिअआ बयनियावबो मिलियन मिलियन फैनांगौ। 1 मिलियनाव $6ल' फैदो, दानिया 2 मिलियनसो फैबाला मोजांसिन जासिनगोन होननानै सानो आरोना आङो। सैथो, नंगौबा नंगौ, नङाबा नङा। रनजुजों आंजों दै थांनाय 2 बोसोरनि सिगां जोंहा माबा मोनसे घटना जालांबाय। बेयाव जोंनि माखासे लोगोफोराबा 30, आं जुदि माखासे खोथाफोरखौ बेखेवनो गोनांबा माखासे मानसियाबो गब्र'नोबो हानाय आरो माखासे पलिटिक्सनि मानसिबो नांनानै दङ। दिनै मैया आङो एसे कन्ट्रभार्सि माबा जानाय जादोंमोन आरोना। माने आंखौहाय पार्टिनि मानसि साननानैहाय माखासे मानसिफोरा बहुद आंखौहाय टारगेट खालामग्रा मानसिफोर दङ आरो टारगेट खालामनानै बेफोरबायदि घटनाखौहाय आंखौ दिनै खालामदों। बे जोबोद सिं सिं भाइरेल जाखानायमोन आरोना। मिसाखौलाय मा बुंनो, भाइरेल जाखानाय सिं सिं। आरो जोंनि न'खरनि माखासे मानसिफोराबो मिन्थिजोबखायो। आंनि माखासे, आङो एखुमालाबायग्रा मानसि नङा दे। आङो सिखाव खावनानै जानाय माबायाव गैया। आं नंगौबा नंगौ, नङाबा नङा। बेखौ बुंनो होननानै, बे बाथ्राखौ बुंनो होननानै आं बे भिडिअखौहाय लाबोदों। नोंथांमोना मा सानो? आंखौ जेसां गाज्रि होननो गोसो गाज्रि होन। नोंथांमोना आंखौ गाज्रि बुंनानै जुदि गोजोननाय दंब्ला बेयावबो आंहा गोजोननाय दं। नोंस्रा जुदि गाज्रि लिरनानै गोजोननाय दंबा बेयावनो आंनाबो गोजोननाय दङ। मानो होनोब्ला नोंसोर गाज्रि कमेन्ट लिरबाबो आं मोनजायो, गाज्रि कमेन्ट लिराबाबो आं मोनजायो। नोंसोर आंखौ भाइरेल खालामाबाबो आंनो मावनानै जानांगौखौहा। नोंसोरो भाइरेल खालामनानै आं जुदि जिराय जिराय मोनजायोमोनब्ला आंहा बेयाव जेबो बुंनांगौनि गोनांथि गैयामोन होननानै आं साननानै लायो आरोना। जुदि नोंथांमोना भाइरेल खालामबाबो आं मोनजाखायो, मावनानै जाखानांगौखा। आरो नोंथांमोना भाइरेल खालामाबाबो आं आंनो मावनानै जानांगौ गोनांखा। रन्जयनि फैसाजों आंखौ माहाजोन जादों, माबा जादों होननानै कमेन्ट लिरग्राफोर, मिथिबाय? नोंसोर बायदि फाननानै जाग्रा नङा। माखासे मानसिफोरनि फाननानै जाग्राफोरनि जुदि नाम्बारखौ बेयावहाय लिस्टआव होजोबनांगौबा ना, बिसोर माखासे मानसिफोरनि थाखायनो बेफोरबायदि भिडिअआहाय लिक जानो मोनदों। नोंसोरखौ होनांगौब्लाना आं मिथिखादों सोर लिक खालामग्रा बे भिडिअखौहाय, बेखौबो आं मिथिखादों। बे मानसिखौहाय आंबो रागा जोङोब्ला माखासे मानसिफोरनि भिडिअ आंनावबो दंखाजोबो। गोसो जायोबा आंबो भाइरेल खालामनो हायो, मिथिबाय? आंखौ भाइरेल खालामनायखौ आं गियाबो, मानो होनोब्ला। जों खुनु फैसानि लेनदेनजों बेफोरबायदि देहानि सोमोन्दोखौ लाखियाखै। बेनोसै आंनि बुंनांगौ बाथ्राफोरा आरोना। आरो बाखि रायजो राजाफोरा मा सानो, मा बुंनो सानो, आंहा जेबो अरजाया। मानो होनोब्ला सोरबानि बुंनायाव, सोरबा बुङैनि माबायाव आङो मोनजागोन मोनलोङा, बे आं मावनानै जाखानांगोन। सोरबा मावनानै दांनानै आंनो होफैया, आंनो मावनांखागोनखा। आं रावनिबो फैसाजों उदां उदां जानानै बेरायाखै, खिन्थु आंखौ हले मालायनि फैसाजों जादों होननाय बाथ्राखौहाय दालाबो, फाननानै जाग्रायावथ' दा लिस्टआव दालाबोखा। नोंसोर बायदि लोगोखौ फिसिनाय माने मोनसे जिबौ फिथुगुम जिबौखौ फिसिनानै दोननाय। नोंसोरनि थाखाय आं सानसे समाव ओरैबायदि ओरैबायदि मानसिजों बुंजानो गोनां जादोंमोन, ओरैबायदि लोगोफोरजों बुंजानो गोनां जादोंमोन। दिनै नोंसोर बायदि मानसिया आं बायदि मानसिखौहाय दिनै नोंसोरो बेफोरबायदि पस्ट लिरै लिरै जे होबाय थादों, लाजिनो रोङा। नोंसोरनो 1 लाख 2 लाख फैसाखौ धार बिबानो मोननाय बायदि मोनदों नामा नोंसोरो? हा, बिमा बिफानि सायाव जाग्राफोर, लाजिनो रोङा नोंसोरो। आंनि सायाव नोंसोरो आंखौ माबायदि मानसि सानदों नोंसोर जेनेबा? हा, नोंसोरनि ओरै इसारायाव नोंसोरनि आसुगुराव फिदिंग्रा फिदिंग्रा आंखौ बिंग्रिखाय नोंसोरो ओरै फिदिंनो सानदों नामा? बिंग्रि आं गनालाय, आं बिंग्रि सासे आंगि लरगि, आं सासे आग्लायनाय मानसि। नाथाय नोंसोरो आंखौ ओरै नोंसिनि ओरै आसि बिमाजों फिदिंनो होननानै दासिमबो सिगांनि खेमफ्राय नङा आङो, नैबे दा सोलिबाय थानायनि खेमफ्रायसो, मिथिबाय? नोंसोर बायदि मानसिया ना जिन्दिगियाव मानो साक्सेस जानो हायाखै? नोंसोर जेसांखिनि अनेकथा मुभि बानाय, नोंसोरो फेमास जाया। मानि थाखाय जाया मिथिगौ? मानो होनब्ला नोंसोरनि बे नायनाय नोजोरानो मोजां नङा, नोंसोरनि बे थिंकिंआनो मोजां नङा। नोंसोर मालायखौ मोजां नोजोरजों नाया आरो नोंसोरो सोरबा जिला जिथा गानोब्ला बेखौ मुगैयो। नोंसोरनि हाइ लेभेलानो बेलेग, बेखायनो नोंसोर दिनै माने आवगायनो हायाखै। बिनि थाखायनो आवगायनो हायाखै नोंसोरो, मिथिग'? नोंसोरनो घन्टा 1 लाख 2 लाख आं बिबान हर नामा? घन्टा जाना लादों नोंसोर नोमा नोम्फानि। नोंसोरनिफ्राय मालाबा 1000 थाखा जाफेरनाय, नोंसोर 10 थाखा फैसा बिफेरनाय, नोंसोरखौसो आं बेसेबां थाखाजों फिसिनानै दोननायलाय। 100बाबो 200बाबो नोंसोरनो रिसार्ज सिसार्ज बाल दिनैसिम नोंसोरनाव रिसार्ज बिफेरदोंमोन। लाजि गैयैफोर, नोंसोर आंखौ बेबायदि लिरै लिरै पस्ट होथारा। नोंसोरलाय आंनि हौवानो मा पस्ट, आंनि हौवानो मा खिथानो खिथा दरखार गैया। न' टेनसन भाइ, न' टेनसन। मानो होनोब्ला आं मालायनि फैसाजों आङो येस खालामाखै, मिथिग'? आं खस्थ' खालामनानै मानसि फियै फियैसो आङो दिनै, मिथिबाय? नोंसोरो आंखौ हिलायनो हाया। घन्टा नोंसोर भाइरेल खालामबाबो आंखौ रावबो हिलायनो हाया। आं मोनसे खुन्थाजोंल' गसंना दङाखै, मोनथाम मोनब्रै खुन्थाजों गसंना दङ आं। नोंसोरो हिलायनो होनबाबो आंखौ दिनै हिलायनो हाया, मिथिबाय? घन्टा नोंसोर बायदि मानसिया दुनियाव साक्सेसबो जाया, एम्फौ दैनानै थैगोन नोंसोरो। सिथोब मालायखौ इउस खालामग्रा सिखोमोन। आदसा रायजो राजा, नोंथांमोनाथ' भिडिअखौ नायनानै एसेबाबो बुजि मोनबाय जानांगौ जाथाया बोरै जामारनाय, बोरै जामारदों। ओमफ्राय जोंहा नैबे मुलि बेफारि जों हाइबा मुलि फाननायफोरखौ बन्द' खालामनांसिगोनलै। ब्लेक कब्रा फाननाया एसे बारा जाबाय, बेनिखायनो नै गोदान गोदान लानानै खारगासिनो। आरो जाथाया सेंग्रा सिख्लाफोर नंबायबो, बोराय बुरै हाबा जाखानायफ्रासो अभार जाबाय। बुस्थुखौ इउस खालामदों आरो गरम बारा जादों आरो लानाय खारनायफ्रा एसे बारा जाबाय। नै दाख्लै साननैसोबो एनिथिं एमसिया लाना खारलायबाय। बेनिखायनो हायोबा बेन खालामनांसिगौ। रायजो राजा नोंथांमोन कमेन्टनि गेजेरजों एसे फोरमायहरबानो जाबाय। Thank you so much guys, भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय। लाभ इउ टु अल।